फुंनिफ्रायनो लानानै मोनसे गेदेरथार थांखि आरो उद्देश्यखौ जाफुंनो थाखाय जों हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाहैबाय जोङो साब इलेक्शन स्टेरिं कमिटि अफिसफोरखौ जों दिनै बेखेवगासिनो दङ। बेजोंहाय जोङो मोनब्रै बेखेवबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव गोबांथार रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामदों आरो बिथांमोनहा जोंनि दोलोनि जानानै हाबा मावनो थाखाय आरो जानजि खाफ्रासिनबाय। खारन जिहेतुके जोंनि भटआ एबा जोंनि भट प्रदान खालामनांगौ दिना 10 तारिखआव जागोन। बेनिखायनो साबसिनै खामानि मावनो थाखाय जोंनो मोनसे बेबायदि साब इलेक्शन स्टेरिं अफिसनि प्रयोजन जादों। दा बेनिखाय जोङो दिनै पारमिसन लायै लायै बे अफिसफोरखौ बेखेवगासिनो दङ आरो बे अफिसावनो थानानै जोंनि देरहानायनि खामानिखौ जों मावनो थाखाय दिनै आगान सुरबाय आरो दिनै देरहानांगौनि थाखाय जेखिनि माखासे आद्रा खामानि दंबावोमोन बेखौ बे अफिस गायसनखांनायनि उनाव जोङो बेखौ फुलफिल खालामगोन आरो दिनैसिमहालागै जोङो 60% प्लास बारा जों खामानिखौ मावखांबाय आरो जोङो मावनो थाखाय आरोबाव आखायाव लाबावदों जाहाथे टोटाल भटार्सनि गेजेराव जोङो 70% भट लानानै हिउज भटआव जाहाथे देरहानो हायो बेखौ जों थांखि लानानै जों दिनै आवगायदों। बेनिखायनो बे मावखुलिफोरखौ जों खालामदों गायसनदों जाहाथे जोंनि वार्कारफ्रा बेयावनो थानानै जों खामानिखौ मावनो हायो आरो बावनो लोगो लानानै जोंनि माखासे आद्रा थानाय जेफोर खामानि दं जों रायलायनानै बयजोंबो मोजाङैनो मावफुंसारनो हायो बेखौनो थांखि लानानै जों बे हाबाफारिखौ लादों एबा बे मावख'खौ बेखेवदों।